Sir Sagar tini nije o Tini jingoro tini behla barigo tini center tongo handloom handicraft center oro tini training rone no oro training oro 4 mas training dikha ab training oro bhai no timbor no stipend logo rang logo je bor complete the training 4 mas koni korego je training handlo jam je nangmani bor handloom handicraft tato nangmani accessories timbor no bakha timbor no 20 জন যিনি বেনিফিশিয়ারি দंगो एसे बुरि रौमोन ओ एलाका बासिमोन परनो जों इसा प्रग्राम थायो जोंबो मानि बाखा जे आंखाखौ माखासे तुरु तुरु खायसे बुरि रौनो बेसिबा जोंबो नि दिलिया बुंबाय बाथ्रा बागै जोंबो बेबस्था खाय दंगो परनो सातबे देखा प्लास जोंबो नांखांगै परनो जों रुल बेबस्था खायनाय ओ दिनै डिपार्टमेन्ट नि दंगो आंखाखौ माखासे बुरि जों थिक थिक सामोन खायनो हांलाय दिनै पानि बरावनो बर कोनो बर इनकाम करि बर बेगारि दंगो बर जों साजो खायना बागै जों जासा खाय दंगो सुदु अरो आसाम बर एलाकाओ जों बनाव फ्लो खागै कटाल बनाव फाय जों माइटेन खाय दंगो बर जों ट्रेनिं साथे साथे जों ट्रेनिं पाइना परे बर मानि दंगो जे मेटेरियल बर जों बागै दंगो दै सार्टिफिकेट दंगो ओ सार्टिफिकेट निसिन तुइ जों भबिष्यत बनो जों डिपार्टमेन्ट नि जों लिन बुरिनाय बे आंखाखौ मानसि जिखुनु संफानो जों माने बेले नांमानि बिजनेस किथिं बुरिनाय बागै बेलाय नांमानि हांखाखौ अब आं खायनायखौ कोनो न ओ एलाका बासनो आंनि बाइकलाया आंनि कुबाय जे हामाया Sir ta tini o je bakhani o tini bo department phai or manja khasar tini handloom handicraft ni deputy director dंगो ओइ जों ब्लक चेयरमैन दंगो दै जों अभिभाबक ओ एलाकानि हामबाय sir